जानानै नोंथांमोननि निउस मिडिया आरो माखासे खौरां बिजोंनि दारै दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद जानानै गासैनिसिमबो आंनि गाहाम हामलायनायखौ आं बावहरग्रोदों। दिनै आङो लखिमपुर जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि 15थि 2 बोसोरारि जथुम्माजों लोगोसे 8 मार्च बुहुमनां आइजो सान फालिनायाव सफैनो हानानै गावखौनो खोब गोग्गानाय मोन्दों आरो गोजोननाय मोन्दों जे दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा जागायजेननायनिफ्रायनो आसामनि खना खनला जेरावबो थानाय जिल्ला आफादफ्राव जोङो जिल्ला कमिटिफोरखौ दानानै होदों। थिग बिदिनो थांनाय समफ्राव नोंथांमोननि नैबे लखिमपुर जिल्लाया मोनसे समाव आनडिभाइडेड लखिमपुर जानायनि उनाव दिनै सिमेन्ट सापरि धेमाजि जिल्ला बर' आइजो अनसाय आफाद आरो लखिमपुर जिल्ला बर' आइजो अनसाय आफाद सेपारेट मोननै जाबाय। बेनि उनावहाय दिनै लखिमपुर जिल्लायाव हयथ' 15थि 2 बोसोरारि जथुम्मा थारमाने 30 बोसोर जाबाय बेखौ आं बुजिनानै लादों। दा बे हिसाबै आङो गोजोननाय मोन्दों आरो जोंनि मोनथिनायाव बिथांमोननि लखिमपुर जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा गासै 3 जिल्ला आफाद दङ होननानै जों मोनथिगौ। बिनि थाखाय हयथ'बा जिखिनि जोङो दिनैनि बे गेवलां मेलाव जिखिनि थान्दैफोर सफैनांगौमोन बा मैयानिफ्राय जिखिनि थान्दैफोर सफैनांगौमोन बियो एसे बाङाय जादों। अब्लाबो जों जिखिनि दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि थान्दैफ्रा सफैनो हादों, जि बिथांखिफोरखौ लानानै बिथांमोनहा मैयानि थान्दै मेलाव सावरायलायनानै मोनसे थांखिफ्राव सफैनो हायो, बेखौनो आङो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि जानानै आं गिबियाव बिथांमोनखौ बाख्नायो आरो बिथांमोननो आं हामबाय होयो। दा दिनै दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा केबल लखिमपुर जिल्लायाव खुंदों बे नङा। जोंनि जिल्ला कमिटि जेसेबां दङ एन्टायार आसामाव जोङो गुबुन गुबुन जिल्लाया सोरहाबा बिदिनो बोसोरारि जथुम्माखौ लाफादों, सोरबाया जिल्ला आफादाव खुंदों आरो माखासेया जिल्लानि सिङाव थानाय आनसलिक कमिटिफोरनो बे हाबाफारिखौ दैथायहरनानै बिथांमोना आनसलिक कमिटिफ्रावनो खुंफुंदों। दानि बर' आइजोफ्रा गोबां गुलाय गुजायखौ नुनो मोन्दों, बिनि सायाव माबाफोर बुंगोन नामा? दानि बर' आइजोफ्रा गोबां गुलाय गुजाय नुनायाथ' बेथ' सैथो बाथ्रा, जों बेखौ दिनाय खालामनो हाया। मानो होनोबा आथिखालाव जेसेनो सिक्षानि मुलुग जादों जेसेबांनो जोङो गोरों गोरा जादों, बे समावनो जोङो माखासेया हयथ'बा बिदिनो सामाजिक माध्यमजोंनो जा बा बहाबा माबा मोनसेजों जा गोबां हयथ'बा सोरजोंबा सोरजोंबि स्पेसियेलि नोंथांमोननि बिटिआरनि बाहेराव बा लखिमपुर जिल्लानिल' प्रब्लेम नङा। आथिखालाव जेसेनो गोजौ सोलोंथाइ नागिरदों एसेनो सिक्खित समाजनि बिमा बिफाया जायफ्रानोखि थाखा गोनां बिथांमोनहा स्पेसियेलि बर' बिजोंनि बादै गुबुन बिजोङाव इंराजि मिडियाम बा सोरबाया बिदिनो गुबुन गुबुन मिडियामाव गावनि फिसाखौ फोरोंनाया जेरावबो सोलिगासिनो दङ। नाथाय मोनसे खोथाखौ जों बाख्नायनांगोन, बर' बिजोंखौ बासायनो थाखाय आथिखालाव बर'नि माखासे बिदिनो प्राइभेट स्कुलफोर फैबाय, जेरै UN एकाडेमि, ओरै बाथौ आश्रम बा बायदि बायदि बिदिनो फरायसालिफोर फैनानै एसेबाबो बर' बिजोंखौ हमथानो हादों होननानै बा बर' बिजोंखौ एसे जौगासिन होनो हादों होननानै आं सानो। बेयो मोनसे गेदेर सोंथि आरो बेवहाय जोङो मोनसे बाथ्राखौ दिनैनि मुगायाव जि जोंनि बर'फोरल' नङा, अबयसे बर'नि बाथ्राखौ जों बर' अर्गेनाइजेसन हिसाबै बुंनांगोन जे बर' आइजोफोरनि खायफा हाबा जाखानाय आइजोफोराबो नैबे समाव जि मबाइलनि मोनसे जुगनि गेजेरजों दिनै सोरनावबा खारस'नहैनाय बा थांफिननाय बा माबा मोनसे गाज्रि परिबेस मोनसे सोमोन्दो लाखिनाय, दा बे बाथ्राफ्रा दिनै बर'फोरनि गेजेरावबो भाइरेल जादों बा जोङो मबाइलनिफ्राय हमनानै गासै बिथिङावनो जों नुदों। दा बिनि गाहाय जाहोनफोरखौ जों सानो बे गाहाय जाहोनफोरा जाहैबाय जोंनि बे ससियेल बा समाज बिथिंनि जि नेमखान्थिफोर, बे सानस्रिफ्रा एसेबां जौगादों होननानै जों सानथावाखै आरो ससियेल रिफर्म जों खालामनांगौ दं। दा बेवहाय मोनसे आदर्श जानो गोनां दं। जोङो बर' हिसाबै बा जोङो मानसि हिसाबै जोङो दिनै जिथु आपडेट जिथु मुगा, बे मुगायाव जोङो फेर फाथिनो हायाखै बा बे मुगाजों जोङो बोरै आवगायलांनांगौ बे बिथिङाव जोङो फेल जादों। जायनि थाखाय जोङो मबाइल मोननाय लोगो लोगो जोङो माबा माबि खोथाफोर रायलायनानै
आरो मबाइलफोर बा सोखो मोखो माबा मोनसे गाननाय जोमनायखौ मोननाय लोगो लोगो जों माबा मोनसे गावखौनो जौगाबाय होननानै साननानै बोरैबा बोरैबा गाज्रि परिबेसजों लोगो जानानै जों दिनै गावखौ बावगारलांनाय समाजखौ बावगारलांनाय बे परिबेसा फैदों। बेनिखायनो आं सानो बे सोलोंथाइ जौगानायजों लोगोसे जों जुदि ससियेल रिफर्मफोरखौबो जों गामिफोरावबो मोजां बाथ्राफोर आखल आखु दानाय समाज बिथिंखौ जों मोजां खालामनाय आरो जोङो गावनि हौवाखौ मान सनमान लाखिनाय बा गेदेरखौ मान खालामनाय उन्दैखौ अननाय बे परिबेसा जुदि समाजाव फैयो बर'फोरनि गेजेराव मोनसे आदर्श मोनसे सानस्रिफ्रा फैयोब्ला बेबायदि परिबेसा जानाय नङा होननानै आं सानो। पर्टेल निउसनिसिम नैबे दिनै 8 मार्च जि गोथार मोनसे सान लखिमपुर जिल्ला आइजो अनसाय आफादनि 15थि बोसोरसालि जथुम्माजों लोब्बा लाखिनानै दिनै 8 मार्चनि जि गेवलां जथुम्मानि दिनै सान आरो बे सानखौ बे हाबाफारिखौ धरमगर जिथु बर' गामि बे बर' गामियाव लादों। दा बेवहाय दिनैनि हाबाफारि हिसाबै आइजो अनसाय आफादनि सेन्ट्रेलनि मानगोनां आफादगिरिजों लोगोसे गासै आलासिफोर बिथांमोना बेवहाय सफैदों आरो बे मोनसे जायगाखौ लानानै बा सिमुलगुरि आनसलिक बर' आइजो अनसाय आफादनि बेन्दोंनि गेजेरजों दिनैनि बे गोथार जथुम्मा बा बोसोरारि जथुम्मा जादों। बेयो सोब गोजोनथाव। जों सानो बे जथुम्मानि गेजेरजों बेखौनो जोङो मेसेज होनो लुबैयो। आंबो बेयाव बाहागो लानाय हिसाबै आं सासे दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि बगिनदि आनसलिक आरो लखिमपुर जिल्ला आरो बिनि आफादगिरि आरो सेन्ट्रेलनि सुबुं फोनांजाब नेहाथारिजों लोगोसे दा UBPनि बोसोनगिरि हिसाबै आं सानो दिनैनि बे जथुम्मानि गेजेरजों आइजो अनसाय आफादनि बे गोथार नारि दिबसनि गेजेरजों जोंनि बर'फोरनि जि जौगानाय जों बर'फोर जाथि हिसाबै थांना थानाय गासै बाथ्राफ्रा बेवहाय बेरखांगोन आरो बेनि गेजेरजों जोंनि जाथि हिसाबै थांना थानायनि जि सानस्रिफोर आरो जों जेरावखि थाया मानो बर' हिसाबै थांना थागोन बे बाथ्राफ्रा बेवहाय बेरखांगोन आरो मोजां मोनसे रिजलिउसनफोर लानानै जोंनि लखिमपुर जिल्लानि बर'फोरनि मोनसे थामोनथा रैखाथि आरो सेल्फ डिफेन्सनि सायाव मोनसे परिबेस फैगोन होननानै आं सानो। मोनसे बाथ्राखौ बेवहाय बुंनो लुबैयो दिनै जों बर' हिसाबै बर'नि जोङो बिमा माहारि हिसाबै बा जोंनि बर'नि अर्गेनाइजेसन गासै दैदेनगिरि हिसाबै जोंनि जाखांफुनाय बर'फोरनि जे फरायसाफोर बे फरायसाफोरखौ जों मोजां जाजानो लुबैयो। जेसेबांखि फरायसुला जेसेखिनि थाया मानो जोङो भबिष्यतआव जोंनि बर' जाथिनि गासैखौबो जोंनि हारिमु एबा सेल्फ रेसपेक्टखौ लानानै थांना थानायनि बिथिङाव मावनो गोनां गोबां दं आरो जोङो आखल आखुफोरखौ सोलायनानै जोङो मोनसे आदर्श गोनां आरो दिनैनि बे जि मुगा कम्पिउटार मुगानिफ्राय हमनानै कम्पिटिटिभ जिथु एज बा बे मुगायाव जोंबो बर' हिसाबै थांना थानो लुबैनायनि सानस्रिखौ सिगाङाव लाखिनानै जों गोबां बिथिङावनो दावगानांगोन, साख्रि बाख्रि लानांगोन आरो बेजों लोगोसे जोङो गावबागाव थांना थानो हानाय मोनसे राहाफोर जों नागिरनानै लानो रोंनांगोन। बेनिखायनो बे दिनैनि बे मुगायाव जों बर' हिसाबै थांना थानो लुबैयो। जोङो मानसि हिसाबै थांना थानो लुबैया, जाथि हिसाबै जों थांना थानो लुबैयो। बेनिखायनो जोंनि मोनफ्रोमबो बिथिङावनो बर'फ्रा बे बाथ्राखौ सावरायबोदों जे जोङो हारि हिसाबै थांना थानो लुबैयो हिसाबै गासै बिथिंखैबो हारिमु, सोलोंथाइ, रांखान्थि, राजखान्थि गासै बिथिङावबो जों खौसे जानानै आवगायनांगोन। दा बेवहाय आं सानो नोंथांमोननि मेसेजनि गेजेरजों, मेडियानि गेजेरजों बा पर्टेल निउसनि गेजेरजों गासै बाथ्राफ्रा दिनै बे सिमुलगुरि ओनसोलनि बर' रायजोफोरनि थाखाय मोजां मोनसे परिबेस फैगोन होननानै आं सानो आरो। गोजोन्थों।